मोनसे गल चक्कर दङ एबा जायखौ स्कुवेर होननानै बुङो बेवहाय बिथांनि मोनसे मुसुखा गायसननाय जागोन 9 फुट गोजौ मोनसे मुसुखा बेवहाय गायसननाय जागोन आरो बेखौबो बिथाङा दिनै बेखेवगोन आरो बेजों लोगोसे बे कैलाश कल'नि पार्कआवनो मोनसे सुबुं गौमायाव बिथाङा बाहागो लागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ मुलुगाव गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै मोनसे गेदेमा हारि महरै थांना थानो थाखाय जि लामा दिन्थिजेनदोंमोन जांख्रिखांनायनि जि लामाखौ दिन्थिजेनदोंमोन बेजोंनो आगान सुरनानै दिनै बर' माहारिया बे समाव गावनि सिनायथि आरो थामोनथाखौ मुलुगाव गायसननो हाबाय आरो बे बाथ्राखौ बुजिनानै भारतनि हायेस्ट लेभेलाव दिनै प्राइम मिनिस्टार बिथां हम मिनिस्टार बिथांमोना गोबां समाव बड'फानि मुसुखायाव बायदिसिना हाबाफारियाव बिबार बावबोदों। बड'फानि बागै बिथांमोना बुजिनो नाजाबोदों। सा सानजा भारतआव जिखिनि ट्राइबेल माहारि दङ बे ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव दिनै बयनिख्रुइ अर्गेनाइज आरो सोद्रोम आरो जौगानाय माहारि हिसाबै बर' हारिखौ हमनाय जायो आरो बे हिसाबैनो दिनै बिथांनि मुसुखा गायसननाय एबा बिथांनि जि रुंसारि सान फालिनाय बेखौ नेशनेल लेभेलाव लाबोनो हानायखौ जों बयबो गोजोननाय मोनदों। बड'फाया बर' माहारिनि आंगोनिबो आंगो नाथाय बिथांनि साननाय हनाय बिथांनि जि फिल'सफि बेखौ दिनै सारा भारतनि मानसिफ्रा एबा सारा मुलुगनि मानसिफ्रा लासै लासैनो बोजबनायाव मान होनायाव जों बयबो गोग्गानाय मोनदों। फैबाय थानाय समा जोंनि माहारिनि थाखाय जोबोद मोजां सम। बेवहाय जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ आं खावलायगोन बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रि बेखौ बयबो बजबनानै लानांगो। हारिनि थाखाय बयबो खामानि मावनांगो आरो गोब्राब नाजायोब्ला हारिनि थाखाय बयबो खामानि मावोब्ला हारिनि फारसे जि नेशनेलिज्म स्पिरिटखौ बयबो लाखियोब्ला बे हारिया मुलुगाव मालाबाबो थैनाय नङा। दा दिनैनि सानाव आङो बयबो बर' फिसाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावदों जोंखौ बयबो थुलुंगा होनायनि थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनानो बे बाथ्राखौ सानजेनदोंमोन आरो जों बयबो मदद होनानै दिनै बेखौ मोगथाङाव महर होनो हादों। दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिथांनि टीमखौ आं साबायखर बावदों। बयनिसिमबो आङो दिनैनि बे गोथार सानाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। नखर मन्थ्रिया मा समाव फैगोन? नखर मन्थ्रि बिथाङा 4 बाजिनि उनाव फैगोन। 4 बाजियाव फैनानै गिबियावनो लामा बेखेवगोन, बिनि उनाव मुसुखाखौ बेखेवगोन, बिनि उनाव पाब्लिक मिटिङाव एटेन्ड जागोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो दिल्लीनि चिफ मिनिस्टार मुस्रिमा रेखा गुप्ता बिथां आरो लोगोसे गोबां मन्त्रि MP गासैबो बाहागो लागोन।